खुलुमबाय खे खोना 2 तारिख जों जोंनि बबाग्रानि थानसानि खौरांनो खोप्लाय खालामनो बागै वान लास्ट फाइनि जबा खोप्लाय खालामनो बागै जों खोना जोंनि बबाग्रा नेतृत्व जों ज' तो दिब्रास्रक दिल्लीआव जों जन्तर मन्त्र तोरनानै बागै थालाय दंगो और थांतानिवा जों ज' तो लिडार्सक खाबाक्सा फानबाक्सा याकबाक्सा याप्रि बाक्सा जों खौरांथि सालायनाय जोंनि बबाग्रानि खौरांनो खोप्लाय खायो जोंनि वान लास्ट फाइनि जबा खोप्लाय खालामनो बागै ये फायदे जों ज' तो जोंनि लिडार्सजों बाय जों सुरि लायनाय गाहाम करे थाङै गाहाम करे गाय बरक जबाव पार्टिसिपेट खालाय जों फिरो फायमानो नंथुं ते जोंनि बबाग्रा सा गाहाम गाय दंगै बतेबो गाहाम करे गाय जोंनि बागै जबा खालाय मानो नंथुं ते थांमाय रंनो बो अबन आं रिक्वेस्ट खालायनाय नरक नगो दंतो दिपानो सपोर्ट खालाय जोंनि बबाग्रानि बागै सुरि दी ते जोंनि ज' तो लिडार्सजों बाय सुरि दी तांगे जोंनि अपाय थांनि जबाव जों खोप्लाय गै जोंनि हा जोंनि सासन जोंनि हा जोंनि अधिकार मानानि नंथुं ताई जों वान सोलाय दंगो जों बनि दफानि बरमनासो जों चिफ मिनिस्टार सारना बागै आसुक साल कलमारम जों पलिटिक्स खालायलाय वालायले बोलायलाय दंगै मान हंगै जों जोंनि हा जोंनि अधिकार मानानि बागै जोंनि नायकलफां स्नामनानि बागै तांगे जों जोंनि बबाग्रानो वान लास्ट फाइट जबाव खोप्लायनो खालायनाय बागै जों जत थानजागै जों जबा अंखरमाय यांनाय आन बागै फायदे जोंनि जत रांसानि ताकते बोसनो अबन कोयने मुजुंगु फायदे जों बबाग्रान थानसानि खरं यासगै बबाग्रान सामप्लिव तंगै जों जत खाबाक्सा फानबाक्सा याकबाक्सा गै जबा खालाय जों बस्कांनि वान लास्ट फाइटनि जबाव जों खोप्लाय wngnani nangnai गतिनि अबन आं जोंनि जत हासिन जोंनि लोगोरकनो आं खाकाहाम याफारै खुलुमं याफारो फायदे जोंनि बबाग्रान थानसानि खरं यासगै जों बस्कां जबाव जों आगलायने बबाग्रानि खरं यासगै बबाग्रान सामप्लिव तंगै जों बस्कां जबाव खोप्लाय wngnani nangnai हामबाय खुलुमबाय के